वेलकाम खालामनो हानायनि गोहो गैला लोगोफोर मानो होनबा जोंहा उदैयानो हामा जाजोब्बाय मालायनि हाबा जायै जायै होनबा मानो होनबा मानो आखोनबा खिनांदों गाइसमोन माने मैया जोंनिया हिनजाव लायदोंमोन नालाय हिनजाव लायनानै हराव याव ओंखाम जानाया बेबा मा बुस्थुआ गोरोन्थि गाज्रि मुवा जाखो गामियैनो खिग्लुंजोब्बाय सोरबा सोरबा हरसिंगायाव थांनांबाय हस्पिटालाव मडेलाव ओमफ्राय हिनजावसा दरा गोदान लाहानि पायखानायाबो बेग खिलाय 40 थानोनो हायाखैनो आंथ' फुंनिफ्रायनो थांनो हायाखै ओमफ्राय गामिनिफोरा सोरबा सोरबा स्कुटि लाना हायखानांदोंनो खिनो ओंखारनाया हेक खिबानो गारिजों ब्रुं थांनांदोंनो लोगोफोर नोंहा खैबार खिगोन होननाय नोंहा खोन्थाम खोनाबाय खोन्थामनो आंहालाय दावाय जाबाय होमबाबो गायाखै खोनबा फुंनिफ्राय खोनबा बेयाव हाबायाव खामानिबो सामानिबो जेबो मावफैनो हायाखै पुरा लोरला खैना गोदानाबो उदै हमथादोंनो होननायसो खोनादों ओरैबायदि गामि नाङैनो गासिबो खिनाय ओइ नोंहा खिनाय जायाखैल'सो होनलायजोबदों गासिबो नै बियाखौ नुलांबाय जोङो जानो गिलायलांबायसो जोङो दिनैनि बियाखौनो नै मोनफैहांबाय जोङो माने स्कुटि लाबोखानांदोंनो सोरबा सोरबा जोंबो लाबोहांहां जानाय न'आव खारलाना खिनांगोन होननानै ओइला पायखानाया बेनो नै ओइ जि होनायानो पायखानाया 40 जाजोब्बायनो खिया माने नै दाखालि जों बिबार नामायदोंमोन ना बेनो हाबाया मैया लायबाय हिनजावखौ दिनै रिसेपसन माने दिनै जायाबानो जाबायलै खिनाय मा होनगोन आयदो मालानै फुवा थानाय ना थानाय बाइकजों दिफाय जादों दुबाइनो जादों गय नेग्रा गय नेग्राफोर उदैया मा जाग्राफोरा उदैया मा जाग्रा सानो खोनथाम सयबार दोङो सानैदों आंहा खोनबा 11 बार हाबदो दे हांदो दे खुलुम हांदो दे ओंखाम जानो थाखाय फुल नै ओंखाम जानायनि हाबाफारिया जों फार्स्ट बयनिख्रुइ फार्स्टआव नै रेडि नै इसिं आरो बे मोनसेथिंबो दोङो नै ओंखाम जाग्राया जादों नै
나이는 받은가 아들 아영. 네, 형. 나 아이네 그 나이 받으려. 자대. 자간 돼. 네, 레트라스 형이요. 야. 보라는 마바로 하루 쳤이야. 레트라스 봐이네. 엄마 비디오 라보에서 탐니 그 타우사. 버싱라인 한 나이다. 보시링 낭래래. 엄마 베드라 부스 땀니네 लोगोफोर 트룹 relaiनो जोंनियाथ' बयलारसो नालाय 너는 어디로 가야 하나 말이? 꿀자는 왕고. बयलार ओंखाम लाबोदो माथो नै हायगासिनो रांग्राफोरा जाखांबाय लाइन नै गुफुरासो नोंनिया आंनिया गुफुर खुरदांसो लायो मायो गुफुर खुरदां खामफोरखौ गुफुर खुरदां होनदों बे गोमो जारौरौफोरखौ आं लानो रोङाना आं बेफोरखौ राननोबो रोङा मिलायनोबो रोङा बेनिखाय आङो खुरदांखौनो लायो मा बुस्थु बेलाय गाइसमोन अमा जाया जोङो बुस्थु थामनि नै आरो साकेनि रानग्रा नै लाब्रा आबै वाव नै बयलारा बयलार आयंनो बियो बेफोरसो नै बेयो कनफिउस जानायनि कनफिउस जों जानोसै लोगोफोर जानायनि हाबाफारि सोलिसै जोङो केमेरा लाबाय थाला जानायफोराव नै जोंनो लामा मोखां A few moments later.